যত ইয়াবো খরলাইনাय খলক জাखांखोनो তাই আবনি ইয়াগুলো जों भारतहानो जों यगजाक भारत जेहेतु जों अर खरकटी साइ थांनानै मासाया इंया तंनानै चिनि आजिमुं तंनानै हनैया साइ क्लांजाक फानो जों आबो बाय बनचि तङै तङो चिनि हानि बरक ताबो माइ मासाया वाति जरांखा सामुं थांमानया लामा हामया बुफां सयजानाय बुफाङो फिलिमानैया बलङो थाङैनाय हुगो थांमानया चिनि बरक तांमानि जरावा ताङै मासाया अगलाला थुइमा तंखौ बरकनो बाहायके चारनाय बरनो बाहायके मथांनाय भारत सरकारनो सिमि दायित्व रही समाबाय इंया हास्तेव जों गणतन्त्र लामातै रमाबाय इंया जतनो चाइतो मुंनांनाय तिलिति यगमनि साला अबसे वान सकथाय जों तिनि बनो साव बनो हुनो इंया ओइ जे सानाय रगबो साजानाय रगबो खायनो नांनाय जे साया रगबो चाइतोनो नांनाय जतनो थानसाखाय बाक्साखाय केबो अगला केबो मासे आङै थैयांनातै केबो स्वाधीनता नि रस जों जे यगजाक खनै साथनिव केबो थुंजागै ता तंथुं अबसोंनानि नांनाय जों आफ्रोनो सय सय अ यग मुंनि बथाय गाहाम माननाय जेफ्रो बयबै सातक जागिया सेप्ला जागिया निजेनि बिसिङाव वालाय सुग्लाय केरै खाकथांमा गोनां गफ्लंनाय आफ्रोनो जों सय सय यगजाक भारत हानि बसा ओंनिबो खाथादोंनाय सय बुमुल सय कगमां सय बुमां माननाय तिनि ताइ गोबां कक सालिया ककब्रक मिडिया फराम आयोग लक थुं ताइ चिनि जे ककब्रक मिडिया फराम भारत हानि रायजानो रोगै जेहेतु फोर्थ पिलार जों मिडिया रक तेबो सामुं गाहाम तांनानै हनै समाय ताङो कक रुवो ताइ तेबो तांमानों थुं हनै कक नारगै अर खलबका आनि कक नारमुं जतना हामबाय।